बेयो जोबोद दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। बेयो सोरबा बिजेपिनि गोजौ हाइकमान्डनि अर्डार नङा जों बेखौ सानो, आरो सोरबा हेमन्त बिश्व शर्मा मानगेरे बिथांनिबो अर्डार होननानै जों सानाखै। नाथाय सानैसो बिजेपि खालामग्रा जोंनि गामि ओनसोलाव जोंनि ओनसोलाव दङ, जे गासैबो नंजोबा। साफा सानैया ओरैबायदि खालामदोंनो जे माने अरुणादय, नोंसोर जुदि जोंजों थायोब्ला नोंनि अरुणादयखौ जों होआ, आरो जुदि नोंथाङा जुदि अरुणादय मोनबाय थादोंब्ला बेखौबो जों दानना होगोन जोंनि मिटिङाव फैयाब्ला, बिदिसिम बुंनानै माने बिथांमोना जुइनिं होनायनि बेबस्था खालामदों। आं बेखौ फोरमान होनो हायो जे आंनिया जिहेथु भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय जिहेतु भेरगाव समस्तियाव गासै मोन 14टा प्राइमारि दङ, 14टा भिसिडिसि दङ। बिनि भितराव आंनि निजा प्राइमारिया पानिसिलि प्राइमारि। आंनि पानिसिलि प्राइमारियावनो आंनि गामिनि सानैसो मानसिखौ थगायनानै दाख्लै मोनाव लानानै थांदों। दा आं नामखौनो बुंनो नागिरदों। पानिसिलि प्राइमारिनि सिङाव थानाय पानिसिलि गामिनि धनसिं बर' होननाया बिथाङा माबानि बिजेपिनि, बिथाङा सेला बायदि खामानि मावो, लिडारबो नङा। बिथाङा मा खालामदों, सानैसो बे जोंनि हारसाफोरखौ नोंसोरनि अरुणादय हाबबाय थानाया दानजागोन, जोंनि मिटिङाव फैनांगौ। सोरखौबा माने जोंनि गामिनिखौबो बुंदों, जोंजों फैयोब्लासो बेयाव फैयोब्लासो नोंसोर फर्म मोनगोन, नोंसोरनो बेमारिनि माबा फर्म फिलआप खालामना होगोन, डकुमेन्टसखौ लाना फै। थगायनानै लेंहरनानै गावनि न'आव बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै जइनिं होदों, माला गानहोदों हराव। बेबो मोनाव दा हारसिं फैनोबो हाया, मानोबो हाया, बेबायदि बिथांमोना खालामदों। जों नुनो मोनदों बिथांमोना बिराद मोजां सासे बिजेपिनि दैदेनगिरि, जों बेखौबो सानाखै। खिन्थु बिथांमोननि माखासे प्रलोभन होनाय नंखाय बाथ्रा बुंनायाव दिनै मानसिफोरा सोंथि फैदों, एक्सुवेलि जोंखौ बेबायदि थगायनानै मानो लांनांगौ? जोंथ' बेयाव बिदि होननानैसो थांदोंमोन, बिदि जइनिं होगोन होननाथ' जों थाङाखैमोन। दुखु मोननायखौ फोरमायदों बिथांमोना। बबेबा दोलोआव सोरबाया जइनिं जागोन, सोरखौबा जइनिं खालामगोन, जोंहा बुंनांगौ गैया। खिन्थु थार खोथाखौ बुंनानै बाथ्राखौ मोजां बुजायनानै जुदि लाङोब्ला जोंहा बुंनांगौ थाया। खिन्थु जोंनि बेंग्रा बेंथा मानसिफोरखौ बेबायदि सिगि सग्ल' खालामनानै बेबायदि खामानि मावनाया मोजां जायाखै जों सानो। आरो जोंनिफ्राय जिहेथु माइक लानानै एनाउन्स होयै भिसिडिसिनि चेयारमेनफोरा माइकिं खालामदों जे अरुणादय आसनि उमुक थारिखे जोङो अरुणादयनि सोमोन्दै सावरायनाय लागोन, बा उमुक खालि जोङो गावखौबा लागोन, बेयाव जाहाथे भिसिडिसि अफिसाव बयबो फैनांगौ। उमुक खालि जोङो उमुक थारिखआव जोङो रेशन कार्डनि मिटिं लागोन, बिदुबानो ओरै लागोन, माइकिं खालामनानै होनाय जायो। दा बेखौबो बिजेपिनि सानैसो दैदेनगिरिफ्रा, माने दैदेनगिरिबो नंद्राया, सेला बेलाफोरा मा खालामदों, माने बिदि एनाउन्स होनो हामोन मानाङामोन बिदि आरो माने स्रोद होनांगौ, बेबायदि बे मावनायखौ जों नुनो मोनदों। बयबो नङा, सोरबा बिस्वजित दैमारि साराथ' बेखौ खालामनो होआखै, सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाथ' बिदि खालामनो होआखै। दुखिया परियालनि थाखाय सरकारा माबा मोनसे आसुनि बानायदों, दुखिया परियाला मोनजोबनांगौ। बेयाव राजनैतिक हान्जाखौ बासियालाबासिनो सोरबा बिपिएफआवबो थानो हागौ, सोरबा बिजेपियावबो थानो हागौ, सोरबा इउपिपिएलआवबो थानो हागौ, सोरबा कंग्रेसआवबो थानो हागौ, सोरबा गेजेर थाखोनिबो मानसि जानो हागौ। जायखिजाया दुखिया मानसिया मोनजोबनांगौ। जों दिनै बे खाथियाव दिनै इउपिपिएलआ बा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, दावबासा बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जों खामानि मावबाय थादों। नाथाय बेयाव बिजेपिनि सानैसो दैदेनगिरिफोरा बेखौ बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। जुदि प्रयजन जायोब्ला जों बेखौ मबाइलनि गेजेरजों फनाव फन खालामनाय रेकर्डिंखौबो जों दामना होनो हानाय जोंनाव केपासिटि दङ। बेबायदि मिटिङाव बुंनायबो सिरि सिरि रायलायनायाव माने रेकर्डिं खालामना दोननायबो जोंनाव दङ। जों बेखौ प्रयजन जायोबा जों दामनानै होनो हायो। दा बिदि खालामनो नाङा। जे बिथांमोना बुंदों जे जोंजों थायाब्ला जों अरुणादयखौ दानना होगोन, आरो जुदि माने अरुणादय मोननांगौब्ला जोंनि बिजेपियासो होनो हागोन, जोंनि बादै इउपिपिएलआ होनो हाया, सोरबा दावबायसाया होनो हाया, सोरबा चेयारमेना होनो हाया। बहुत बिभिन्न बाथ्राफोरखौ बुंबाय थानाय मोनदों। जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनना बुङोब्ला जोङो थांनाय 2021 मायथाइयाव जोंनि पानारि समस्तियाव बिजेपिखौनो मदद होनानै बिस्वजित दैमारि सार बिथांखौ जोङो देरहाहरदों। इउपिपिएलनि मदद लानानै दिनै बिथाङा देरहालांदों। बिथाङा बेखौ मोजाङै मिथिगौ, बिजेपिनि दैदेनगिरिफोराबो मिथिगौ। 2002 एसे आवगाय 2024 मायथाइ 25 मायथाइनि एप्रिलाव जे जानानै थांबाय माबाया एमपि इलेक्सन, बेयावबोथ' जोंनि दिलीप शइकिया बिथांखौ जों हेल्प होदों। खननै जोङो बिजेपिखौ हेल्प होदों इउपिपिएलनिफ्राय। खिन्थु दिनै जों ज' सरकाराव थानायावबो दिनै जोंखौ बायदिसिना बाथ्रा बुंबाय थानायनि थाखाय जों दुखु मोनदों। खिन्थु बिदि खालामबाय थायोब्ला फैबाय थादों 2026 मायथाइया 26आवथ' एमएलए इलेक्सन जागोन ना। जोंनि नैबे भेरगाव समस्तियाव दाथ' पानारि नंला, भेरगाव समस्ति जाबाय। जोङो गेरान्टि होनानै बाथ्रा बुंनो हायो। बेयाव जुदि जोंनि रिजिनेल पार्टिनि जुदि हेफाजाब नङाब्ला
जोंनि रिजनेल पार्टिनि हेफाजाब नङाब्ला बेयाव कुनु पय्धआव बेयाव बिजेपि आरो कंग्रेसआ देरहानो हाया बेखौ बयबो मिथिगौ फैबाय थादों बिनि फिथाइखौ मोननो थांगासिनो बारा सम गैलिया बेनिखायनो जों बुंदों जों जयै सरकार दानानै दङ सरकार सालायदों जयै जोङो मावलांनांगोन सरकारा जि आसनि बानायदों दुखियाफोरनि थाखाय जों मावना गालांनांगोन रायजोनि थाखाय जों मावनानै गालांनांगोन बेखौनो आरो जायफोर जोंनियावबो जुदि सोरबा बेबायदि मावनो नागिरोब्ला बिनिफ्राय जानगाराव थानांगौ बयबो मोननांगौ मोजाङै खामानि मावलांनांगौ आं बेखौनो खावलायबाय।